खुंगा 72 बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लानाया 90 जौखोन्दो जाफुंसार जाबाय। मोनब्रै आफादजों जथायै खुंफुंगोन बे हाबाफारिखौ। खुंगा 38थि बोसोरसालिया जथुम्मा जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे खुंगा 39थि बोसोरारि जथुम जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद खुंगा 25थि बोसोरारि जथुम जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंगा 21थि बोसोरारि जथुम जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद फैगौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ खौसेयैनो खुंनो साखाफारा जादों। 15 आरो 16 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों DNP गोसोखां बर' गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो लानाय हाबाफारिया दिनैसिम 90 जौखोन्दो जाफुंसार। खौरां बिजोंनि गेजेरजों जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गपाल बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों फै जों मिथिनानै लानि। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां बड'लेण्ड बुब्लि। दिनैसिमथ' जोंना 95% होननानै बुंनांगोन, माने एसे एनै फिसा फिसौ दंबावो आरो 100 जानो हमजायो, अब्लाबो 95%आ दिनैसिम साक्सेस जानानै दं। जिहेतु गाबोननिफ्रायनो हाबाफारि जागोन, गाबोननि सेथि सानाव मा हाबाफारि जागोन? गाबोनो जोङो सेथि हाबाफारियाव जोंहा 25थि जुनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथुनाखि गोथार फिरफिला बेखौ बिरहोगोन। लोगोसेनो आरो खुंफानो लानाय जोंहा 21थि दुलाराय जुनाय दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि जि फिरफिला बेखौबो बिरहोगोन। बिसिनि फिरफिला बिरहोखांनानै जोङो थुनलाइयारि बादायलायनाय लाबोनो नागिरदों। जों गुदि फरायसालिनिफ्राय लानानै फरायसालिमासिम गुदि फरायसालिनि थुनलाइयारि बादायनाय होननानै बुङोब्ला जोङो बिदिनो जायगायावनो सावगारि एरनाय आरो खन्थाइ आवरायनाय आरो बायदि हरखाब बिबुंथि बायदि बायदि जों बेफोरबायदि लादों। आरो गेजेरनि होननानै बुङोब्ला जोङो मेम'रि टेस्ट आरो बिदिनो खन्थाइ आवरायनाय आरो गोबां लादों आरो। जिहेतु जनाय ओनसोलाव 35टा गामि दं, रायजो राजाखौ मा खावलायगोन बे हाबाफारियाव? रायजो राजायाथ' दिनैसिम जोबोद अनसायदों। बिथांमोननिफ्राय जोङो जि हास्थायदों बेखौ होदों आरो मिजिंथियो गाबोननि सानावबो बिथांमोना लोब लोब फैनानै बेयाव बाहागो लागोन। आरो जोङो 16 खालि जोङो गेवलां मेलावबो बिदिनो रायजोनिफ्राय गासै न'खरनिफ्रायबो जोङो सासे खरैब्लाबो जोङो हांख्रायदों। बे लेखायै बिथांमोना सफैगोन बेखौ मिजिंथिदों। आरो नोंथांमोननि जे मिडियानि गेजेरजोंनो सोरबाफोर जुदि दासिम थोंजोङै मिथियाखैब्ला नोंथांमोननि गेजेरजोंनो आं खावलायगोन। गाबोन जितु डेलिगेटबो दङ जोंहा दखरा मोनथाम आफाद दखरानि जिथुनाखि डेलिगेट बेयावबो बाहागो लानानै जोङो जिल्लानि जि डेलिगेट बेयावबो बाहागो लाफैगोनखौ जों हास्थायदों आरो खावलायदोंबो। जों बिथांमोना फैगोनखौ जों मिजिंथियो आरो। गाबोननि सानावथ' जोङो आलासि महरै बेफोरबायदि लिंदिया, जिहेतु जिल्लानिबो थाखाबाय नालाय जों दखरायावनो बे जिल्लानि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो आलासि महरै जों लिंनानै लानोसै। उननि माबायाव जोङो जे 16 खालि जिथुनाखि गेवलां मेल बेयाव जोङो गुवारैनो खालामनायनि नोजोरखौ लाखिनानै जोङो MP MLA आरो गुबैयै गाहाय आलासि महरै जोङो जोंनि BKWAC नि CM सार मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायदों। ओरैनो गाबोननि दिनाव सोलोंथाइनि बेलायाव मा ओरैनो बादायलायनाय? सोलोंथाइनि बेलायाव दानि बुंलांनाय बायदि जोङो खन्थाइ आवरायनाय, जायगायावनो सावगारि एरनाय, बेजों लोगोसेनो जोङो फरायसालिमानिखौ सेकेन्डारिनिफ्राय लानानै कलेज लेभेलसिम जोङो जायगायावनो खन्थाइ सोरजिनाय बेखौ लादों आरो जोङो। मोनाबिलियाव हारिमु बादायलायनाय दं। जों माने समखौ नोजोर बोनानै, जिहेतु जोंनाव गोबाङानो बेयाव बाहागो लायो, बे हिसाबै जोङो थांनाय बाराव जों इसिबां माबा खालामनो हादिया। बे लेखायै जों बेयाव दा मोनाबिलियाव जोङो मोनसेल' आयदाखौ लादों आरो मोसानाय आयदाखौ लादों। बोसोरफ्रोमबो जों खुंबाय थानायानो जादों। थांनाय बाराव जोङो माइदांस्रियाव खुंदोंमोन, बेयावबो जों बेखौनो लादोंमोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।